มันดูกันเอาสังในดินเดรสหลังเราไปถึงอะไรถ้าแบบนี้ทุกคนอ่ะ Good morning Hi friends नोंथांमोनखौ आंनि बे ओनसोलाव दैमारि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा अन्नानै साबसक्राइब खालामनानै होगोन लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आं दायो उदालगुरि थांगोन नोंथांमोना नायलांदो Let's go आइजोजों थाबायदों आरोना नांखायो बारला जिनायबो गैखाया नांखायो बारला जिनायबो गैखायाเฮ้ยมาทำไปท่าเดิมโลกเฮ้ยมาทำไปท่าเดิมโลกกูเดียวแซนเดลในนะให้ดึงเหมือนแซนเดลเขาमोजां सेन्देलफोरालाय बाट बुहुद दाम आरोना सेन्देलफोरा साबास जेसेबां सेन्देल बायो बे दुकानावनो बायफैबाय हैनाय जायो आरोना Ada beli kanan gila nih. Kalau besok kanan belum mana? Jangan dijin kena badai sampai gian. Dupar kira kan bila ni badai kena badai. Bukan dong dulu. Sama-sama kle pada. Sampai nak pergi bawa bukan bawa sampai nak. Biar ni dokona bayar ni jangan lu. Oh biar ni. Kapan ni dokona? इनके हाथ में सोने का लोटा दिया ना फिर भी इन्होंने सिर्फ भीख ही मांग माबाबो मैगं बायनानै लाना हांनो होदों आरोना मामिया जोंखौ अभी मजा आएगा ना भिड़ो बायनानै लाना थांनांसिगोन उपाय माथो खालामनो आरो नायलांबाय था नोंथांमोना नै लामाया माबायदि Oh iya, lem manu hari punya sedang. Ya hari bisa. Solis taka. Bisa ya pasti dia nama deng. Lantai kuno. Noni nama ni beda hari le.